गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिआर सरकारनि बाखनायथाव हाबाफारि। बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाननिफ्राय दुखु खस्थ'जों ना फालांगि खालामना जाग्रा गासै सा 42 सुबुंफोरनो थांनाय मैया मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया 14 चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि मावख'आव गंफा साइकेल रानदों। आसा खालामो बिटिआरनि बे फिसा सिबिथाया ना फालांगिरिफोरखौ गोबां हेफाजाब होगोन आरो जौगाखां ना फालांगि खालामनायाव मदद जागोन होनना मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, सुजेन्द्रनाथ ब्रह्मनि अनजालि बिसि मुस्रिमा बिना नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनानै दं। गोबां फाहामथाय होसेयावबो दिनै मोजां हालोदाव लाबोफिननो हायाखै। जाहोनाव नखरा रांखावरिनि आंखालजों भुगिनानै दं। बिनिखायनो गोसो गुदुं बिथांमोना गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ हरनो खावलायदों। दुखुथिया नखरा एकाउन्ट नाम्बार 315684373008 आइएफएससि कड SBIN 00139090 जाहाथे रायजो राजाफोरा एसे एनै रांखौ होखानाय एकाउन्ट नाम्बाराव सोनानै हरो, आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेम सिंह तामांनि बिसि कृष्णा कुमारी रायआ MLA महरै समायखिरा लानायनि अखानायैनो MLA मासिखौ नागारो। सिक्किम आयेन आफादनि बुंथिगिरि MN शेरपानो बिथाङा नामची सिंगिथां बियाबनिफ्राय गावनि MLA नागारनायनि लाइजामखौ गथायो। रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। कृष्ण बर' आरो कनिका बर' रोजाबनाय नों जेबोला आंखौ मिनियो अडिअ' मेथाइखौ रायजो राजा खोनासंनो हानाय खाबुखौ हगारनानै होबाय। थांनाय मैया बाक्सानि भुटानक'टि शिब मन्दिराव बावथाय बावनायनि गेजेरजों नों जेबोला आंखौ मिनियो मेथाइखौ रायजो राजानो हगारनानै होयो। प्रबिन गयारीनि सुजुनानै दिहुननाय नों जेबोला आंखौ मिनियो मेथाइखौ कृष्ण बर' आरो कनिका बर'आ रोजाबदोंमोन। बे मेथाइखौ जोहोलाव जांगिला सावथुननि थाखाय दिहुननाय जादों होननानै प्रबिन गयारीया मिथिहोदों। नों जेबोला आंखौ मिनियो मेथाइयाव अलंबार गयारी, फुजा बर', फांफुलि गयारी, प्रबिन गयारी बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। नों जेबोला आंखौ मिनियो मेथाइखौ कनिका बर' इउटिउब चेनेलनि गेजेरजों खोनासंनो हागोन। लोगोसे रायजो राजा नोंथांमोननिफ्राय बे मेथाइनि गेजेरजों अनसायनाय हास्थायदों मेथाइ रोजाबगिरि कनिका बर'आ। गसाइगाव महकुमा पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव धुबुरी जिल्लानि बिलासिपारानिफ्राय 7 सिखाव हमनो हायो। पुलिसा 15 साननि उनाव कुसुगाव महामाया मन्दिरनि गानग्रा अलंखारफोरखौ दिहुननो हायो। थांनाय माखासे साननि सिगां क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव महामाया मन्दिरनिफ्राय सिखावफोरा मन्दिरनि मुवा बेसाद गानग्रा अलंखारफोरखौ खावनानै लांनाय जाथायनि सायाव क'क्राझार जिल्ला पुलिसा गोख्रों संदानगासिनो थानाय समावनो बिलासिपारायाव 7 सिखावफोरखौ हमनो हादों। कुसुगाव महामाया मन्दिरनि सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 दायनिगिरिफोरखौ धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुंखौ फारियै मण्डल आली, शरीउद्दिन आली, मगल हुसैन आरो आशराफ आली होननानै मिथिनो मोननाय जादों।